हमबानो मोनबाय गान सुनादो उरुग्रा रेडी जाबाय खेला जोंना खोब साबायखर गेजेराव बिदि खालाम हामा हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसे बरायबावनाय थाबाय आं दिनै गामियाव बैसागु बिदायनि प्रग्राम खुंनायाव खेला गेलेनो ओंखारबोबाय नोंसोरबो नायनो इन्टारेस्टबा नायलांदो लोगोफोर गासिखौबो दिन्थिनो नाजागोन आंथ' रोंखाया थेवबो गेलेनो नाजानायसै नायदो बिदिब्ला लोगोफोर नोंसोरबो नुनाय बायदि मोनबाय आं बे आइखौ नुखानाय बियो नुखानाय साबायखर बिथाङा मोननो हाबाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर खालामासै आरो बेबायदि सियार गेलेग्राफ्रा आंबो गेलेनोसै दा मोसागिरि बिथांमोनखौ ओरै जमा जाफैनो थाखाय गुरै खावलायबाय बावैसो सिगां जि अम्बिका मुसाहारि आरो बिथांनि लोगोफोरखौ ओरै गुरै खावलायहरदों नोंथांमोननि मोसानायखौ मोजां मोननानै जोंना सिगोमाया खाथेबायसो रायजोआव मोनदों बिथाङाबो 100 रां बान्था होदों नोंथांमोननोबो आदाव गेलेगिरिफोरनिसिम मोनसे खावलायनाय जेब्ला गाना बन्द जागोन अब्ला बिथांमोना गिदिङै मोनसे सियारावनो डाइरेक्ट गिदिंनानै जायनो जिरायनो मोनगोन Ay, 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 ay.
आंखौ आयु खेबनो बानानै आंहालाय आं जेनबाय man फार्स्ट सेकेन्ड थार्ड गैया जाय फार्स्ट थांगोन बेनो मोनगोन हांसोखौ बिलाय हांसोआ लागासिनो नङानो फार्स्ट सेकेन्ड थार्ड गैयाबा मारै जानांगौ जाखो माबा आसुगुनालाय आसुगुना आसुगुना थैनांलाय गलायलायबाय नै दोलालायबाय समायना ग्रुप मा होगोन दा बिथांमोनानो जों देरहाबायमोन बे भिउ लानायनि बान्दाखौ सोर होगोन बहाय इसोर मिनि खाबावबाय नालाय मिनिनो मोनै खेला गावनि मिनिया फैखागोन Damini ta raka jauh. Ayah sih, bukan naik nama mau naik urus. Naik ni naik sarang bro. Kau mini bumi. Mini harus nasi terlalu. Dana solo batas kena nama. Ay, time mana? Oh, Damini say. Pokoknya kena mak kerja apa sih?
ini ekor bengla. Raja ni siapa maraja? Maraja tadi tu cek ulang buat. Kalau kira we. Bye. Allah nak kau. Jing sih. Mana malah jengah. Maharaja, dan itu cek ulang buat. Bema maras bema itu maharaja itu kopinya santer kayak di sini Gili ke sebarang ini sih. bema maras bema ya santer bema Rengas sana rengas. Kau nanggu? Ada kela. Mana pani? Dah naik deh. Amrai. Dan ini be, dua beri hendra ko ang bitang. Hilani action ang dengan kau Ini boleh kela jadi. orang boleh reaksi. Dua hamba dau ko. Pani mati kela nang wes bra. Dah beri hamba dau ko baca ibu bijian baik takkan. Di sini sih dah. Tei beri pani mati ra. Hadi sir. Naik rapat sigin ada napa? Judi, dua hamba pasang dari. Parna dengan apa? Gila sebenarnya wah dia apa? Dah esensi yang bidang kau lain tak kait. Nyebe kela kau sekali lain tak kait. Tidak. Sila ada kau. Kau naik apa? Tidak apa gila sebenarnya. Alright, ready? Ya, kau usai mana? Saya lakukan gila. बैस्राब बोरैनिफ्रायनो खाराखै Yes, माबाया बारा दोङो अननानै बयखौ फोसाव होजोबबाय हेल' खोनाबाय बा आखाइ थिखो खोनाबाय आं जेखि होना गनायनांगोन खिन्थु आं खनायावसो दं ना फैनायानो हाबफैदेरबायसो माथो बे सासेया मानो हाबदेरबावनांगौ जाखो Bismaku minta bapak. नोंसोर बहाय दङ दा दैयाव दैयाव सं दै